खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड'जेब नेसनलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर जोंहा ईशान उदय स्कलारशिपनि बे नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ जानांगौ जोंहा बे नर्थ ईस्टनि स्टुडेन्टफ्रा ईशान उदय स्कलारशिप दङ। दा बे ईशान उदय स्कलारशिपनि बेनिफिशियाल लिस्टआ ओंखारना फैबाय लोगोफोर। दा नोंथांमोना सोरबाफोर थांनाय बोसोराव एबा सिगांनि बोसोरफ्राव एप्लाइ खालामदोंमोनबा नोंथांमोना दा बेनिफिशियाल लिस्टखौ चेक खालामनो हासिगोन। दा लोगोफोर नोंथांमोननि नामा जुदि बे बेनिफिशियाल लिस्टआव फैबासो ना जोंहा बे पेमेन्टखौ मोनगोन नालाय 54,000 एबा माने 54,000 एबा जोंहा बे 78,000खौ दा नोंथांमोना गावबागाव बेनिफिशियाल लिस्टखौ नायनो थाखाय गिबियावनोथ' गुगल क्रमाव फैबानो जाबाय। दा बे फैनानै नोंथांमोना एनएसपि होननानै सर्ट फर्माव सार्च खालामबानो जाबाय। एनएसपि होनदो एनएसपि टाइप थुदो ओमफ्राय बिनिफ्राय सार्च खालामबानो जाबाय। बिनि उनाव नोंथांमोना फार्स्टआवनो मोनसे अफिसियेल वेबसाइट मोननो हागोन नेशनेल स्कलारशिप पर्टेल। नोंथांमोना बे थांबानो जाबाय। आं बे अफिसियेल वेबसाइट लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों नोंथांमोना बयबो चेक खालामबानो जाबाय। दा नोंथांमोना बेनिफिशियाल लिस्टखौ नायनो थाखाय सोर सोर एप्लाइ खालामदों बिथांमोना नायनो थाखाय नैबे नुदों नोंथांमोना नैबे सार्भिस आं नोंथांमोना जुम खालामना दिन्थिनो नैबे लोगोफोर नैबे सार्भिसा नोंथांमोना बे थुना होबानो जाबाय। दा बे सार्भिसाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना गाहायाव नुनो मोनगोन नैबे लोगोफोरनि लिस्ट अफ एप्लिकेन्ट्स प्रसिड फर स्कलारशिप नोंथांमोना बे थुना होनांगोन। आं दायो बे थुना होबाय। दा बेहाय थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोना दायो बेनिफिशियाल लिस्टखौ चेक खालामनो हासिगोन। दा नोंथांमोना गावबागाव एकाडेमिक इयारखौ सेलेक्ट खालामनांसिगोन। जेरै आं बे चुज एकाडेमिक इयाराव थुबाय। जेनेबा नोंथांमोना थांनाय बोसोराव एप्लाइ खालामदोंमोनबा बबे एकाडेमिक इयारा जागोन जोंहा नैबे 2020-21 नोंथांमोना दायो बे थुना होबानो जाबाय। ओमफ्राय बिनिफ्राय चुज एप्लिकेसन टाइप बे थुना होदो नोंथांमोना। दा बे थुना होनाय लोगो लोगो जेनेबा नोंथांमोना थांनाय बोसोराव गोदानैसो एप्लाइ खालामदोंमोनबा फ्रेसआव थुबानो जाबाय। लोगोफोर जोंहा फ्रेसआ दा मेरिट लिस्टआ ओंखारना फैयाखै। दा थांनाय बोसोराव जायफोर बिथांमोना रिनिउवेल खालामदों बिथांमोननि थाखायसो बेनिफिशियाल लिस्टआ ओंखारना फैदों। दा नोंथांमोना सोरबाफोर थांनाय बोसोराव रिनिउवेल एप्लाइ खालामदोंमोनबा नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय। आं दायो बे रिनिउवेलाव थुबाय। दा नोंथांमोना मिनिस्ट्रिखौ चेक खालामनांगौ। जोंहा बे ईशान उदयनि मिनिस्ट्रिया मा होनो लोगोफोर UGC इउनिभार्सिटि ग्रेन्ट कमिसन जोंना बे ईशान उदयनिया। ओमफ्राय बिनिफ्राय चुज इयर अप्सन नैबे स्किमखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय। जोंना नैबे ईशान उदय स्कलारशिप स्किम फर एन इयार नर्थ इस्टार्न रिजन एन इयार माने नोंथांमोना बे फार्स्टनिखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। बिनिफ्राय गावबागाव स्टेटखौ जोंहा स्टेटआ जागोन आसाम। बिनिफ्राय आसाम स्टेटखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गावबागाव डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो। बाक्सा, चिरां, बङाइगाव, काछार, दरं बबे मोनसेखौ नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनि बबे जायगानि नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय। बिनिफ्राय आं नैबे स्टेटखौ बे सेलेक्ट खालामबाय। दा बिनिफ्राय नामखौ जानला होबानो जाबाय। नोंनि नामखौ बे होबानो जाबाय नोंथांमोना। बे नाम होदो। बिनिफ्राय नोंथांमोना गावबागाव मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय। बे मबाइल नाम्बाराव नोंनि माने माबा थांगोन नालाय OTP थांगोन। जायखिजाया नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव मबाइल नाम्बारखौ होआबाबो जागोन। जायखिजाया नोंथांमोना मबाइल नाम्बार होबानो जागोन। ओमफ्राय बेहाय OTP थांगोन नालाय आं दायो बेहाय आंनि मबाइल नाम्बारखौ होना होनोसै। बिनि उनाव मबाइल नाम्बार होखांनायनि उनाव नैबेहाय नोंथांमोना बेखौ जेबो सेलेक्ट खालामनांगौनि गोनांथि गैया। नैबेखौ सेलेक्ट रेकर्ड रेन्ज बेखौ जेबो सेलेक्ट खालामनाङा। बिनिफ्राय नैबे केपचा क'डखौ नोंथांमोना बे थुना होबानो जाबाय। आं दा बे केपचा क'डखौ बे थुना होनि र' W99RJX OTP थुखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे साबमिटआव थुना होबानो जाबाय। आं दायो बे थुना होनि साबमिटआव OTPआ थिग जायाखै आंनिया लोगोफोर। आं र' OTPखौ मोनसे मोजाङै थुफिनबावनि AXXBXR नोंथांमोना बे नुनायखौ मोजाङै थुना होबानो जाबाय। बिनिफ्राय आं साबमिट खालामफिननि। साबमिट खालामनाय लोगो लोगोनो लोगोफोर आंनिया जाबाय बे। दा आंनि मबाइलाव दहाय मबाइल नाम्बार होनाया बे आंनाव OTP फैसिगोन। आं बेखौ दायो बे थुना होनि 7AQY ओमफ्राय मामोनथाय Y3 दा बे OTPखौ थुना होबाय। दा नोंथांमोना बे कनफार्म OTP बे थुना होबानो जाबाय। बे थुना होनाय लोगो लोगोनो नोंथांमोननि बे गासिबो बेनिफिशियाल लिस्टआ बे ओंखारना फैसिगोन। नोंथांमोना नायनो हागोन ने नोंथांमोना गाहायाव फैबानो जाबाय। र' बे लडिं लागासिनो दं। लोगोफोरनि जोंहा ईशान उदय स्कलारशिप फर नर्थ इस्टार्न रिजन नोंथांमोना बे चेक खालामनो हासिगोन। आं दा बेहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनियाल' फैगोन लोगोफोर। आं बेहाय बे माने डिस्ट्रिक्टनि नामखौ सेलेक्ट खालामबाय नालाय बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गासिबो ईशान उदय स्कलारशिपनि जायफोर बिथांमोना एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि लिस्टआ बेहाय फैबाय। दा नोंथांमोना बेबायदिनो गावबागाव डिस्ट्रिक्टनि चेक खालामबानो जाबाय। जेरै बेहाय गासिबो नामफ्रा फैबाय नोंथांमोना बेखौ चेक खालामबानो जाबाय। नोंथांमोना बिथिं नायनो हागोन नै
स्कलारशिप एमाउन्टआव जोंहा जायफोर बिथांमोना प्रोफेशनेल कर्स लायाखै बिथांमोननिया 54,000 मोनो 54,000 रांखौ बिथांमोना मोननो हायो ओमफ्राय जायफोर बिथांमोना जेरै इन्जिनियारिं लाइन प्रोफेशनेल कर्स लानाय बिथांमोना 78,000 खौ मोननो हायो दा नोंथांमोना गावबागाव चेक खालामदों मा कर्स लानाय बे लिस्टआव जुदि नोंथांमोननि नामा फैबायबा अब्ला नोंथांमोना बे स्कलारशिप एमाउन्टखौ मोननो हागोन दा नोंथांमोना 1 2 3 बिदि नायलांबाय थाबानो जाबाय आं 2 आव होनसैलाय 2 फैनाय लिस्टआ ओंखारबोलायबाय बे गासै लिस्टआ खैथा दङनो लोगोफोर 186 टा बे नामनि लिस्ट दङ बे नोंथांमोना चेक खालामलांबाय थाबानो जाबाय गावबागाव डिस्ट्रिक्टखौ होनानै दा बेहाय जुदि नोंथांमोननि नामा फैनाय लोगो लोगो नोंथांमोना सानना लाबानो जाबाय स्कलारशिप एमाउन्टखौ नोंथांमोना सप्तासे नङाबा सप्तानि गेजेराव मोननो हासिगोन नङाबा साननै सानथामावनो नोंथांमोना मोननो हासिगोन दा बे गावसिनि खामानि मावनायनि खोथायावसो आरो नोंथांमोना माने मोनखासिगोन बे स्कलारशिप एमाउन्टखौ जुदि नोंनि नामा बेहाय फैबाय जुदि नोंथांमोननि नामा एप्लाइ खालामखांनायनि उनाव बेहाय फैयाखैबा बे बेनिफिसियेल लिस्टआव फैयाखैबा नोंथांमोना स्कलारशिप एमाउन्टखौ मोननो हानाय नङा लोगोफोर नोंथांमोननि नामा बेहाय फैबासो बे स्कलारशिप एमाउन्टखौ मोननो हागोन दा बे भिडिअ बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना बयनोबो भिडिअखौ शेयार खालामना होदो जाहाथे बयबो चेक खालामनो हायो लोगोफोर मैया हरावसो बे बेनिफिसियेल लिस्टआ ओंखारना होदों मैया हरावहाय आं भिडिअ बानायना होनाय जायासै ओंखायनो दिनै फुङाव आङो बेखौ नोंथांमोना भिडिअ बानायना खोन्थाहरनाय जाबाय इम्परटेन्ट नालाय जोंहा स्कलारशिप एमाउन्टआबो 54,000 दङ ओमफ्राय लोगोफोर जायफोर बिथांमोना गोदानै एप्लाइ खालामनो सानदों बिथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन बारा गोबाव गैला बे आगष्ट सेप्तेम्बर बे मासनिफ्रायनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों बा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय दा बेखिनियानो लोगोफोर गोजोन्थों